दायो थारैनो नोंथांमोना नैबे गोथै सह जेराव डेड बडिखौहाय फबदोंमोन बेयाव मोनफैबाय बेयाव मोनफैनानै नोंथाङा मा बुंनो सानो ना मन्जु मोसाहारिया सुनिबारनिफ्रायनो फैनानै उदालगुरियाव जे शुक्रबाराव फेक एनकाउन्टार जानाय बे किनाराम बर' नङा आंनि फिसाय डिम्बिश्वर मोसाहारि बुंनानै बिथाङा बुंगासिनो दङ दा सुनिबारावबो बेखौ बोखाङाखै देवबाराव बोखाङाखै दिनै समबारनि 10 बाजियावनो बोखांनायनि खोथा दंमोन नाथाय फैयै फैयै 5टानि बारलांबाय सान हाबबाय दासो पुलिसा फैदों बोखांनो नागिरदों बेखौ आरो दसे उनावनो जों मिथिगोन बे किनाराम बर' ना डिम्बिश्वर मोसाहारि दा डिम्बिश्वर मोसाहारिनि बिसि मन्जु मोसाहारिया बिथाङा बुंदों 100% जौखोन्दो बे आंनिनो फिसाय होननानै डिम्बिश्वर मोसाहारि होननानै जुदि डिम्बिश्वर मोसाहारिब्ला पुलिसा मानो एसेबां गोबाव खालामबाय थानो नांगौ ओंखायनो जोङो थाबनो जाजानायखौ जों लुबैदों बिनि रायजो राजाया थाबनो जाजानायखौ लुबैदों दसे समनि उनावनो जों मिन्थिसिगोन बे किनाराम बर' ना डिम्बिश्वर मोसाहारि आरो जुदि डिम्बिश्वर मोसाहारिब्ला बिथांनाव 3 गथ' दङ 3 गथ'नि गेजेराव सासे गथ'आ बिथाङा मेट्रिक परीक्षा होगोन दा बे मेट्रिक परीक्षा होगोन एसां बिफायानो सासेल' न'खरनि खामायग्रा न'खरनि मा होनो बिथाङा जाहोग्रामोन दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बे रुंसारि जालांनायनि उनाव बिथांखौ दिनै बाव लाबोनानै मन्जु मोसाहारि बुंनाय मथे डिम्बिश्वर मोसाहारिया न'खरनिफ्राय हाबा जानो थाखायसो ओंखारबोदोंमोननो हाबा जानो ओंखारबोनाय मानसिया दिनै उदालगुरिनि बे जायगायाव फैनानै बिथाङा गावथार जानानै फबजानानैसो दङ दा ओंखायनो बे मानो बोरै जानो हाखो सासे हाबा जानो फैनाय मानसिया बोरै बाव दिनै हाखर सिङावसो फबनानै थाखो दा ओंखायनो बिनि थाखाय तदन्त नांगौ मोनसे हाइ सिबिआइ मोनसे तदन्त जानो नांगौ आरो बारे बारे मानो जोंनि हारिनि सायाव मानो फेक एनकाउन्टार सिबिआइ तदन्त जायाखै बेखौबो जानाय नङा बिथांमोना बेखौबो खालामनाय नङा नाथाय ओंखायनो जों बुंदों बे मोनसे साना फैगोन जेरावनाखि आसाम पुलिसफोरा जोंनि दाय गैयि मानसिफोरखौ गावथारबाय बेखौ बेबादि मोनसे दिन फैगोन जेरावनाखि बेखौ तदन्त खालामनानै जाय दाय गैयि मालासिनो जाय आसाम पुलिसा दाय गैयि मानसिखौ दाय साजायनानै गावथारनानै दाय जाबसिननो नागिरदों बे पुलिसफ्राबो गनाय नङा खिन्थु बिथांमोनाबो शास्ति मोनगोन बे मोनसे सम फैगोन ओंखायनो दिनै मन्जु मोसाहारिजों दिनै जादों गाबोन समफोर नोंजोंबो जानो हागौ आंजोंबो जानो हागौ दिनै बर'जों जादों गाबोन आदिबासिजों जागोन समफोर मुसलमानजों जागोन ओंखायनो मन्जु मोसाहारिया सासे बिहामजो सासे 3 गथ'नि बिमा आरो बिथाङा फिसाया दिनै गावथार जाबाय दाय साजायनानै बिथांजों जों सबबो गसंफानो नांगौ बर'नि बिसां माहारियारि आफाद बे फैनानै बिथांजों गसंफानांगौ आरो दसे समनि उनावनो जों नुगोन बे जुदि डिम्बिश्वर मोसाहारिब्ला आसाम सरकारा बिथांमोननो थांनानै थानायनि राहा होनो नांगौ न'खरा थांनानै थानायनि राहा होनांगौ 3 फिसाला दङ आरो बिनिफ्राय बयनिफ्राय देरसिन जाय पुलिसा सिनायामालासिनो किनाराम बर' होननानै डिम्बिश्वरखौ गावथारबाय बे पुलिसा जाहाथे बयनिफ्राय देरसिन साजा मोननो नांगौ बेखौ जों लुबैयो दाय गैयि मानसिखौ मानो गावथारनो मोनखो ओंखायनो जों बिनिफ्राय डिमान्ड पुलिस प्रशासना रायजो राजानिफ्राय सोङो हुआ रायजोनि हायाव माबायदि सासे बिथांखौ फेक एनकाउन्टार खालामनानै गुबुन जायगानि मानसिखौ बेयाव माबोरै फबफैनो हाखो बेनि बेलायाव मा बुंनो सानो सारा बे प्रि प्लान पुलिसफोरनि बे लिरखानानै लानाय प्रि प्लान मोनसे बे मार्डार मानो होनोब्ला पुलिसा गोदै किनारामनि जायगायाव बोरै डिम्बिश्वरखौ गावथारनो मोनखो आरो डिम्बिश्वरनि न'खरनो गथाया मालासिनो बेलेग न'खरनो गथायबाय आरो खोनानो मोनदों जायनो गथायदोंमोन बिथांमोना दा खारनानै दं होननानै जों खोनानो मोनदों ओंखायनो बे पुलिसनि बे मोनसे प्रि प्लान आरो जोंनि हारिखौ दाय गैयि मानसिफोरखौ बिदि गावथारबाय थानायाव दैजनिबो मोनसे सिमा दङ दिनै बर' हारिया दैजआव गैला दैजनिबो मोनसे सिमा दं बर'आ जुदि दैजनिफ्राय दैजआ मोनसे सिमा दं दा दिनै दैजनिफ्राय बारबाय क'क्राझार चिरां उदालगुरि गावथारगासिनो दङ बेखौ खिन्थु दैज' खालामनाय नङा आसाम पुलिसा जोंखौ बेंनो थाखायसो जोंनि संख्रि फानलु बायनाय फैसाया बिथांमोना दरमा मोनो 50,000 60,000 बे दरमाया जोंनि आइ आफानि गोलोमदैनिफ्राय थांनाय फैसा टेक्सनि थांनाय फैसा गुवाहाटीनिफ्राय थिनहरो उदालगुरियाव बाक्सायाव जोंखौ नेनो थाखायसो जोंखौ गावथारनो थाखाय नङा दे आर दा सार्भेन्ट आसाम पुलिस आर दा सार्भेन्ट अफ दा अर बिसोर जोंनि सार्भेन्टसो बिसोर जोंखौ दिनै दाय साजायना गावथारनो मोननाय नङा ओंखायनो जोंनिफ्राय डिमान्ड जाय पुलिसफोरा दाय गैयै डिम्बिश्वरखौ गावथारदों बे पुलिसा साजा मोननो नांगौ बिनिफ्राय जुदि डिम्बिश्वर मोसाहारिब्ला दसे समनि उनाव मिथिगोन डिम्बिश्वर मोसाहारिनि बिसि मन्जु मोसाहारि आरो बिथांनि न'खरनो थांनानै थानो हानायनि थाखाय राहा खालामना होनांगौ दा मोननै गामिखौहाय जोबोद अलखदाव खोख्लैबाय जेरै नलबारियावबो बिदिनो गुबुननि न'आव थांनानै
इनकाउन्टार खालामबाय बेजों लोगोसे आरो बेराफारसे गुबुननि गामियाव फैनानै फबना गालांबाय दिनै मोननै गामिखौ अलखदाव खोख्लैनानै अहान्थि खालामबाय बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो आं मोनसेल' खावलायनो सानो बे उदालगुरि पुलिसनि भुल उदालगुरि पुलिसनि बिसोरो बिथांमोना साजायनाय बेयाव जोंहा नैबे गामिजों बै गामिजों रायजो राजाजों दावराव दावसि जानांगौ सन्देह खालामलायनांगौ होननानै रावबो साननो नाङा जों ज' थानो नांगोन अलखद समाव मिलायनानै थानो नांगोन जों जखायसेल' बर'फोर जों ज' थानो नांगोन बै गामियाव खालामदों बे गामियाव खालामफैदों होननानै गावजों गाव जोङो नांलायनो नाङा खमलायनो नाङा जों शान्ति भाबे थानो नांगोन आरो बेखौ रागाजों नङा मेलेमजोंसो जुजिनांगोन मेलेमजों जुजिनांगोन मुन्जु मोसारिजों जों गसंथानो नांगोन ओंखायनो आं खावलायो बै गामिजों होननानै दावराव जानो नाङा बे पुलिसासो बिथांमोना प्रि प्लान खालामनानै बै गामिनिफ्राय बै गामियाव लांदों पुलिसफोरा जोंखौ गावजों गाव नांलायनो नाजायो नाथाय जों गावजों गाव नांलायोब्ला परिस्थितिया बारा गाज्रि जागोन गावजों गाव नांलायोब्ला पुलिसफोरा गगोन जाय दाय गोनां पुलिस दाय गैयै मानसिखौ गावथारनाय बे पुलिसफोरा जोंनिफ्राय गलांगोन ओंखायनो जोङो रायजो राजाखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानो जों बै गामि होननानै दाय होलायलायनानै बै गामिजों बै गामि जोङो सन्देह खालामनाङा नांलायनो थाखाय जोङो बेबायदि साननो नाङा ओंखायनो जोङो रायजो राजाया जियानो जाथों मानो बे दाय गैया नाथाय बे पुलिसा दाय दं बिथांमोनहा प्रि प्लान खालामनानै बेखौ गावथारदों आरो जों दा खोनानो मोनबाय बेयावहाय दा जिखिनि बेयावहाय डेड बडिखौ नायगोन न'खरनि सानै बिगुमायाल' नायनो मोनगोन होनना बुंदों दा बेनि बेलायावहाय जुदि प्रपार इनभेस्टिगेसन जायाबा सारा सासे गोख्रों लिडार जानानै मा बुंनो सानो अबे भारतनि संबिधानाव आयेन दङ बेखौ पुलिसा जोंनो फोरमायनानै हो आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनो फोरमायनानै हो अबाव आयेन दङ गावनि न'खरनि मानसिखौ गावथारखांनायनि उनाव डेड बडिखौ नायनो मोना अबे भारतनि आयेन दं बेसे आर्टिकेलाव बेसे दफायाव जोंनो फोरमायनानै हो आरो न'खरनि मानसिया गावनि आंगो मानसिया गावथार जाबाय दाय गैयै मानसिया गावथार जाबाय बे डेड बडिखौबो मोना नायनोनो मोना सासेल' नुगोन सानैल' नुगोन बोरै सासेल' सानै नुगोन साफ्रोमबो मानसिया नुनो नांगोन रायजो राजानो देखायनो नांगोन रायजो राजाखौ दोनखुमानानै खामानि मावनो नागिरनाय बे उदालगुरि पुलिसा दायनिगिरि जागोन खिन्थु रायजो राजानि मेगनाव बाला सारनानै खामानि मावनो सानदोंब्ला रायजो राजाखौ दोनखुमानानै मावनो सानदोंब्ला बेनि गोथै देहाखौ बिथांनि बिसि बिथांनि न'खर आरो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननि गामिनि रायजो राजाया नुनो नांगोन आरो बेयाव मोनसे सिस्टेम दङ डेड बडिखौ बेनिफ्राय मोनलांखांनायनि उनाव बिथांमोना न'खराव मोनसे नियम कानुन दङ निति दङ रिति दङ बेखौ जों पालन खालामनांगोन ओंखायनो रायजो राजाखौ लाखुमानानै खामानि मावनो सानोब्ला आसामनि पुलिसफोरा बेनि जगरिया जागोन बिनि उनाव मा जाथाय जानो हागौ बेखौ आसाम पुलिसफोरा माब्लाबाबो कन्ट्रल खालामनो हानाय नङा उदालगुरि पुलिसा कन्ट्रल खालामनो हानाय नङा बिनि उनाव जुदि माबा मोनसे जाथाय जायोब्ला उदालगुरि पुलिसा बेखौ दायित्वखौ लानांगोन